हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दायो आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों हेल्थ डिपार्टमेन्टनि एडमिटखौ बोरै डाउनलड खालामगोन कम्बाइन एग्जामनि थाखाय आरो बे एग्जामा जागोन 15 मे सानडेखालि मर्निं शिफ्ट आरो आफ्टारनुन। स' नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 टेक्निकेल नन टेक्निकेल जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन स' नोंथांमोना बोरै एडमिट डाउनलड खालामो बिनि प्रसेसखौ दिन्थिग्रोबाय, नाथाय एडमिटआ दासिमबो रिलिज जायाखै। लोगोसे नोंथांमोना बोरै थांनानै लगइन खालामनांगौ आरो माबोरै एडमिट मोननो हायो बबे लिंकआव बेखौ आं गासैबो नोंथांमोननो डिटेल्स होगासिनो दङ। दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय गाबोन स' नोंथांमोना साइन्सनि नोंथांमोना थांनाय प्रिभियास एग्जामनि कुइसनखौ मोनगोन। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामना दिन्थिगोन। दा साइन्स लेभेलाव माबायदि फैदोंमोन थ' नोंथांमोना गाबोन भिडिअ नायनो दाबाव। दा लोगोफोर जों थांनिफ्राय अफिसियेल साइडआव दा जोंहा दाखालि मोनसे नटिस ओंखारखादोंमोन जे एग्जामा 15 मेआव जागोन होननानै आरो बे जानायनि लामायाव फैगासिनो दङ। नाथाय अफिसियेल नटिस दा गैथ'वा, आसा खालामो थाबैनो ओंखारगोन। दा लोगोफोर एग्जामा 90% जानायनि लामायाव थांगासिनो दङ, मानोना गासैबो रेडि जाबाय होननानै सर्सनिफ्राय मिथिनाय जादों। दा बेखायनो रेडि जानाया जोबोर इम्परटेन्ट। दा बिदिबा जों थांनिफ्राय अफिसियेल साइडआव दा लोगोफोर जों फैग्रोबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि अफिसियेल साइट DHS आव। बेयाव फैनाय लोगो लोगो दासिमबो पाब्लिश खालामनाय मोनाखै जोङो एडमिटनि नटिसनि बागै। नाथाय जोंहा सिगाङाव मोनसे नटिस ओंखारखादोंमोन जे 15 मेआव जासिगोन होननानै। नाथाय बाथ्राया जाबाय लोगोफोर एग्जामा बबेयाव जागोन, हम डिस्ट्रिक्टआव जागोन ना आलदा आलदा जागोन। थ' प्रिभियास एग्जामखौ नायोबा जोंहा माखासे जन वाइज थायो आरो बे जन वाइजआवसो डिस्ट्रिक्ट मोननै मोनथामजों मोनसे एग्जाम कन्डाक्ट खालामदोंमोन। नाथाय लोगोफोर देग्लाय कम्बाइन एग्जाम, सिगांना कम्बाइन एग्जाम नङामोन, देग्लाय नोंथांमोना गोबां पस्ट एप्लाइ खालामदोंमोन ना, बिनिनो ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोननि पेपारा ग्रेड 3आ एक्सट्रा जागोन आरो बिनिफ्राय ग्रेड 4आ एक्सट्रा जागोन। आरो बे ग्रेड 3नि आन्डारावनो गोबां नोंथांमोननि भेकेन्सि पस्टआ थागोन, जेरै LDA थागोन, एकाउन्टेन्ट थागोन आरो बिनिफ्राय ग्रेड 4आव पिअन थागोन, लोगोफोर चौकीदार थागोन। थ' गोबां रोखोमनि थागोन एग्जामा। बे पेपारा सेमान जागोन नोंथांमोना बेनिफ्रायनो जायफ्रा मोजां नाम्बार मोनो काट अफ थाङो स' नोंथांमोना डिपार्टमेन्टआव एबा नोंथांमोना पस्ट वाइसआव सेलेक्ट जागोन। बेखौ आं क्लियार खालामखाबाय जाहाथे नोंथांमोना कनफिउस जाया। दा एग्जामा बर'नि लिरनो मोनगोन ना मोना बुङोब्ला थ' गोबां कमेन्ट्स खालामो सिगांनि एग्जामाव जोङो बर'जों लिरनो मोनाखैमोन लोगोफोर, अनलि इंलिश, बिनिफ्राय ग्रेड 4 लेभेल बा इंलिशजों बिनिफ्राय एसामिस थायोमोन लोगोफोर। नाथाय देग्लाय कम्बाइन एग्जाम नालाय बर' थानाया बेयाव 90% चान्सआ दङ आरो बिनि माबाफोर नटिस मोनोबा नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालामगोन। दा लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ बेयाव एडमिटनि जेबो गैया। दानिया जों बोरै एडमिट डाउनलड खालामगोन आरो बोरै जों प्रफाइलाव थांनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो दानिया दिन्थिनोसै। थ' बेखायनो जोङो बेयाव फैनोसै दानिया एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसआव। दा लोगोफोर जों फैबाय लिंकआव, सिगांनि जों एप्लाइ खालामनाय लिंकआव, बेनिफ्रायनो जोङो एडमिट डाउनलड खालामनांगोन नोंथांमोना जेब्ला एग्जाम हैनो थाङो। दा बेयावनो गोबां डिपार्टमेन्टनि एडमिटआ मोनसेयानो जागोन आरो मोनसेल' एग्जाम जागोन आरो एग्जाम जाखांनाय लोगो लोगो मोनसे काट अफ थांगोन आरो बे काट अफ थाङोबा नोंथांमोनखौ गाव गावबागाव पस्ट लायै पस्टआव नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लाबोगोन एबा स्किल टेस्ट लागोन। जेरै ग्रेड 3 लेभेल बा नोंथांमोनखौहाय हमना ला एकाउन्टेन्ट बा नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लानाय जागोन आरो ग्रेड 4 बा नोंथांमोनखौहाय पार्सनेल इन्टारभिउल' लानाय जागोन। दानिया लगइन खालामनांगोन जों, लगइन खालामनानैसो जों एडमिट डाउनलड खालामनांगोन। ओंखायनो जों मा खालामनांगोन, नैबे लगइन अपसन मोनदोंना सिगांनि आइडिखौ लानानै लगइन खालामनानैसो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन। आसाम पुलिसनि कम्बाइन एग्जाम बादि सेम प्रसेस। थ' बेखायनो जों लगइनाव क्लिक खालामदो। दा लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगोन। जुदि बावदोंबा नोंथांमोना बावदोंबा नैबे फरगट पासवर्डआव लां। थ' बे फरगट पासवर्डआव लांनाय लोगो लोगो जोंहा माखासे अपसन फैयो, जों बेयाव क्लिक खालामबाय नै। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो मबाइल नाम्बार, डेट अफ बार्थ होनानै नोंथांमोना गोदानै पासवर्डखौ क्रिएट खालामना लानो हायो। अके, नोंनाव लोगो लोगो मेसेज फैगोन। दा जोङो थांसै लगइन खालामसै, जों लगइनाव थुफिनबावबाय। थ' लगइनाव थुनाय लोगो लोगो केन्डिडेट लगइनाव जोङो मा खालामनांगोन, स' नोंथांमोना लगइन खालामबानो जों एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो नोंनि प्रफाइलनिफ्राय। दा बिदिबा आङो लगइन खालामनानै नोंथांमोना दिन्थिनोसै, बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था। दा नायदो नै लोगोफोर, बेयाव जोङो लगइन खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना नुनो मोनदों कम्बाइन एप्लिकेसन फर्म फिलआप। नोंथांमोना नुदोंमोन ना सिगाङाव जों एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा। दा बेयावनो जोङो एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन। आसाम पुलिसजों सेम प्रसेस, जायफ्रा आसाम पुलिसनि एग्जाम लिरदोंमोन एडमिट डाउनलड खालामदोंमोन सेम प्रसेसआव नोंथांमोना फैनो हागोन। थ' बे लेफ्ट साइड खनायाव नोंथांमोना माखासे मोनगोन। दायो एडमिटआ रिलिज जायाखै नालाय बेखायनो बेबायदि ओंखारदों। बेयाव एडमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड एडमिट मोनसे गोदानै टेब फैगोन आरो बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै एडमिटखौ नोंथांमोना लानो हागोन। आरो नोंथांमोननि एडमिटआवनो गासैबो डिटेला थागोन जे एग्जामा बबेयाव जामारगोन आरो बेसेबां नाम्बारनि जागोन। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन, सेम प्रसेसआव फैनानै नोंथांमोना लगइन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामनांगौ। के
दा लोगोफोर एग्जामा 15 मेआव जानायनि लामायाव थांगासिनो दङ 90% चान्स दंखायो जेब्ला नटिस ओंखारदोंमोन नालाय दा नोंथांमोना रेडि जादो बेनिफ्राय साइन्सनिखौ नाय बेनिफ्राय जिके नाय आसाम हिस्ट्रि नाय इंलिसखौ नाय लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट दिनै 1 मे बारा गोबाव गैला अनलि 14 डेजल'सै लोगोफोर नोंथांमोनाहाय रेडि जादो